Hello everyone, good morning and welcome back to my YouTube channel. So nongtamra mari dong asa kalamo boybo moजां दं आंना लोगोफोर. So दायो फुंजानि फिसा ब्लग मोनसे बानायलायबाय आरोना. ओमफ्राय दिनाथ' दहाय हर अखा हाबाय एकदम दोमैलु जाना दं थान्दा आरोना. ओमफ्राय दा आङो जानि लांगोनायाव बेरायगासिनो दं आरोना. ओमफ्राय बैथिं दङ मेन र'डआ. So लोगोफोर नोंसोरनिथिं दा मारै बोथोरा फोरमायहरदो जोंनियाथ' बिराद थान्दा जादों दासो सिखारदों आंबो नाखानो लोगोफोर दै थादों नै अखा हानाया स' नायलांबाय थादो आरोना स' लोगोफोर दायो नैबे जोंनि न'जाय हाबलांनाय लामा आरोना ओरै थांनानै ओमफ्राय ओरै मेन र'ड आरो नैबे ओरै फैनानै ओरै फैयो आरोना ओमफ्राय नैबेयाव दाखालिसो जों सेन गोबोल होदोंमोन आरोना दैज्लां बोथोराव अब्रु जानायखाय दाबो अबावबा एसे खम जादों बेयाव होबावनांगौ आरोना जाथ'वाखै स' लोगोफोर नायलांबाय थादो स' लोगोफोर दायो आङो न'आव थांफिनगासिनो दं आरोना लामाथिं दसे बेरायना फैबाय आङो ओमफ्राय माथो खालामनो लोगोफोर देग्लाय जोंनिथिं माने रंजालि बैसागोआनो गैया मा बुंनो नङाबा रंजालि बैसागु बिहु फांसन नायबाय थानानै एकदम इन्जय खालामबाय थानांगौ आरोना ओमफ्राय गैयानो देग्लाय मा जागोन मिन्थिया नुवाखैनो होनजायो देग्लाय बोसोरसेयाव बेजों मा जानो लोगोफोर ना मा होनो मालाय बेलेगथिं दा बर्थमान खालि फांसन आरोना बुंनो नाङा जोंथिं गैया ओमफ्राय बिदिनो 13 तारिखसोआव आङो डिमापुराव जानो गोनां आरोना स' लोगोफोर नोंथांमोना सोरबाफोर फैयोबा फैदो लोगो हमलायनोसै डिमापुरावथ' बहुत एक्टर एक्ट्रिस फैखायो आरोना स' लोगो मोनलायगोन बेयाव ओमफ्राय बाइचान्स जाबाय बायोबा थांनोबो हागौ आरोना आंबो स' लोगोफोर दिनै भिडिअआ एसेबांनोमोन आरोना स' नोंथांमोना नायना मोजां मोनब्ला आंना भिडिअखौ लाइक खालामदो कमेन्ट खालामदो दाबाव स' नेक्स्ट भिडिअ थाबैनो नुगोन बाय बाय